구미나 दुनियाबा मोखां कसरनि मोखां कसरनि कोन बेलिउ करिनो आं बादो मोखां न जाते बसाबने फुलिनेखा तो बसाबने सुदो हुत्रैनेखा तो फुरलांलिया गजब बेइज्जती है अब ओ फेरलाब्रि साबान अर्डर खाइदे मसि फुलिमा बायनाय अबे सुदो फुरलि आंकले आं स्क्रिन दा हामजा बा ताबले थिका बकलका आं बासिनि सने हा ओ इकला 아, 뭐또 비콘 잡아. दिनै कुसु सेरावदार नमांखा खायजेन खायसे गलपाइलिया मोखांजों लाबिनि तखिग्र मोखांहा बाहायदे बापे इको दाला आं बालदे सुदुसे तखि बाय खायसिगा एकदम बुरि ओ बाहायते काक्सु हायदे ए द माटंले ता दुइ तिन दिन ओ बाहायनो नावै नों तो मसाना फायावबा आं खोनाया आं तो मसानायावसो नों खोनादि वानि बुखा न'न' कारो दंगै मोनगोला उठा ले रे देवा उठा ले रे तब मुखरा के मुसे तंगा तो नाय दिरिबो तारमुसे तामिया बा बरमिजु बुंसाबो मोनाय नों रोजाबि साचलांबाय जावो ओ मोनाय रोजाबिनो ओ मोनाय रो कैसे लोग रहते हैं यार मा खायतो 니네 꽁노 완축이 또뭐네 달라 사나는 많이 구비세 이거 리 숲도 너는 완축 동마다 또 엄때 부르지 응르 때서 나이 턱불래 뭐라 그쯤 그예 감대로 따서지 라지가 라블라 지작 들어보 능 캐나 하이마 ओहो नहीं देखा जा रहा यार नहीं देखा माप sleep 10 chest 32 belly 25 and very hot very dangerous okay lupsatel ha mangna hinje ka ako khana dakti subiri phadido kisa emergency se boy thanga दादा कौन काम का नहीं था नहीं आने जान तेरे नाम निंगरी खेले आने बुखा एकदम खाली से शाबाश बेटा और लुपसातेल न ब्लाउज शुभ दिहिन रॉय रोमाले बसी चुमै मुसाइ दंना रुसुरु फालिया का आने बुखा कसम का तंग खबा ओ पेन नाइ बुखि हिरो गि तो ओ बस ओ बुरि को पेन खिरा क्लां खादि बा यानि दबर हा यानि फा का को फेना बोले दिनि को पाता दिनि बुमा नुगे एकदम पातल क्लादे हेजे तो गुलावस तिला बाहागे मुति माजा दि फैला का हाय तोना सना रे त बाहर तंखा हम करे तो करे क्या बोले तो बोले क्या ने को साथी बा टेलर बुरा को है के कैसा लगा मेरा मजाक बिवत टेलर बुरा को हिना हम लगे के थपरंगे तंग नबलासा हाय ते दुनिया को स्क्रीला हागे न मानो सुने न बले समझ रहे हो तुमानिले बबां सका कालां अंखर दी माने खनाय दे तुमा कान बसाजन ते फेहा पारंबर ते फेहा तुमानो सासना सासदिका अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है आं सारा मुसुमा के आसलो आनि लाइट आनि चा आं थिपान दंनाय थांगो दंनाय तोनि चानो नों थिपन थादों खोथाफोर दंथों कलनि लकफा दंथो लगेफोर दंथो बुइ बुइ बुहांगोसो फासि जाय थिना बले एका गरन बाखलाय थैना दंबा नहीं झूठ बोल रहा है तान बगे नोर बुखना एका आं मेन पयना फासिनाय ओ निन गानावो प्लाजो करम काना खरिदा बुरचि गुथ्रि ए बर मायाने आमा तला लुपसा बाय माने आमा बुनुकची सेराय खासियावो जोंखो नै थोंलाय मा मय तो दैतांखो खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया